खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि माइकेल बर' आङो गिबियाव फोरोंनो सानदों टेन्स दायो आं जागायबाय टेन्स माने बिदिन्था टेन्सखौ जों मोनथाम बाहागोआव राननो हायो प्रेजेन्ट टेन्स पास्ट टेन्स आरो फिउचार टेन्स बेनि गिबियाव आं फोरोंनो लादों प्रेजेन्ट टेन्सनि गिबि बाहागोआ जाबाय प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स दा जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सखौ सिनायनो हानाय माखासे फर्मुलाफोर दङ आं बे फर्मुलाखौ होनो सानदों गिबियावनो दङ मुमेन्ट्स अलवेज एभ्रि इउजुवेलि एटसेट्रा आरो दंबावो आरो आं नेक्स्ट फर्मुला होनो सानदों इउनिभार्सेल ट्रुथ आरो बेनि फारसेथिं दङ हेबिचुएल एक्शन इउनिभार्सेल ट्रुथ माने अराय सैथो बाथ्रा आरो हेबिचुएल एक्शन माने आखुथायारि खामानि माने जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव दङ होननानै अलवेज एभ्रि इउजुवेलि बेबायदि मुमेन्ट्सफोर मोनोबा जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स होनना मिथिनाय जायो आरो बेनिफ्राय इउनिभार्सेल ट्रुथ एबा अराय सैथो बाथ्रा आरो हेबिचुएल एक्शन आखुथायारि खामानिफोराबो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स जायो जेरै मायाव नायना सिनायमोन आं बेखौ होनो सानदों सान आर्थ आइस वाटार मुन स्टार माने बेफोरो साबजेक्ट वाइसआव थानांगोन आरो हेबिचुएल एक्शन माने जायखौ जोङो सानफ्रोमबो मोनबाय थायो माने हेबिट जाबाय थायो बेफोर जाबाय साबजेक्ट हिसाबै जायो बेफोर जाबाय बेबी डग एटसेट्रा आरो बेनि उनाव जोङो थार्डआव फर्मुला मोनसे होबावनो सानदों माने फारसेथिं फिउचार इनडेफिनिट टेन्स जायोबा बिनि गिबि टेन्सखौ जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स हिसाबै बाहायनाय जायो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स फारसेथिं थागोन फिउचार इनडेफिनिट टेन्स आरो जोङो फिउचार इनडेफिनिट टेन्सआव दङ होननानै सिनायनो हानायनि गोरलै राहायानो जादों साबजेक्टजों सेल आरो विलआव नायनानै जोङो माने बिथिंनि भार्बखौ जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव जोङो कारेक्ट खालामनांगोन दायो आङो फर्मेशन होनो सानदों फर्मेशन माने दाथाय प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव जों माबायदि लिरनांगौ बिनि दाथाय साबजेक्ट प्लास भार्ब 1 प्लास अबजेक्ट आरो जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव जायखिजाया ट्रान्सलेट खालामनो थाखाय जोङो भार्बनि गोनांथि जायो बे भार्बा जाबाय जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव सानफ्रोमबो महर बाहायनाय जायो महर जेरै आइ गो टु स्कुल माने ग'आ जादों थाङो इट जायो राइट लिरो बेबायदि बेनि उनाव जोङो एन्सारखौ माने कुइसनखौ जोङो सलुसन खालामनायनि सिगां जोङो मोनसे गियान थाबावनांगोन माने थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव जोङो भार्बखौ नायनानै एस इएस आइएस बाहायनाय जायो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव माने जोङो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव भार्बनि हांखोखौ नायनानै एस इएस आइइएस बाहायनाय जायो बै थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार साबजेक्टफोरा जाबाय हि सि आरो इट माने बे मोनथाम साबजेक्टजोंल' जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सखौ कारेक्सन खालामनाय जायो दायो आङो एग्जाम्पल होनो सानदों I eat rice जों दहाय मोनदोंमोन माने भार्बनि महरा मा महर जायो महर साबजेक्ट भार्ब अबजेक्ट माने I माने आं ओंखाम
ओंखाम जायो जोङो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव दङ होननानै जोङो एग्जामफोराव माबायदि सलुसन खालामगोन बेनि मोनसे गोरलै उपाया जाबाय माने भार्बजों लोगोसे मा महर दोङो महर दोङो महर नुनाय लोगो लोगोनो जोङो बे बाथ्राखौ प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव लिरनो गोनां जायो आरो जोङो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार अफ भार्बनि हांखोखौ नायनानै एस ES दाजाबनाय जायो बेनि आं एग्जाम्पल होनो सानदों he knows me subject verb object बिथाङा आंखौ मिथियो जोङो बे मिथियो होननायाव जोङो न'नि भार्बनि साउन्डखौ जोङो माने महरजों जोङो मोननो हादों माने जायखिजाया भार्बानो महर जुदि फोरमायोब्ला बे टेन्सआ प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स जायो दायो जोङो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि कुइसनफोरखौ माबायदि मोननो हायो बिनि मोननैसो आं कुइसन होनो सानदों जेरै गिबियाव होनो सानदों आङो मुभमेन्टनिफ्राय he always go to school दायो जोङो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव दङ होननानै माबायदि सिनाय मोनखो बेनि गोरलै राहाया जाबाय बेयाव मोनसे मा दोङो मुभमेन्ट दोङो बे जाबाय अलवेज नों अलवेजखौ नुनाय लोगो लोगोनो गुबुन टेन्सफोराव जोङो लिरनो मोना बेयो मात्र प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स जागोन he always goes to school आङो मुभमेन्टनिफ्राय मोनसे कुइसन होबाय आरो नेक्स्टआव होनो सानदों इउनिभार्सेल ट्रुथनिफ्राय मोनसे कुइसन the sun rise in the east माने जोङो कन्फ्यूजन जानाय टेन्सआ गासै टोटेल 12 टा दोङो दा 12 टानि मादाव माबे टेन्सआव दोङो बेखौ सिनायनो हानाय गोरलै राहाया जाबाय बेयाव दोङो साना साबजेक्ट हिसाबै दङ बेनि थाखाय जोङो बेखौ प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव लिरनो हायो बेयो जागोन the sun rises in the east बेनि उनाव आङो हेबिचुएल एक्शननिफ्राय मोनसे कुइसन होनो सानदों 3 नाम्बाराव the baby cry माने जोङो बेबी सोदोबाव नायनानै जोङो बे बाथ्राखौ हेबिचुएल एक्शन एबा आखुथायारि खामानियाव दं होननानै मिथिनाय जादों दा जोङो बेखौ सलुसन खालामसै the baby cries जोङो बेखौ सलुसन खालामबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव दायो जोबथायाव मोनसे फर्मुला दंबावोमोन बे जाबाय फारसेथिं फिउचार इनडिफिनिट टेन्स जायोब्ला फारसेथिं प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स जायो दा बेवहाय जोङो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव थांगोन होननानै माबायदि सिनायनाय जाखो फारसेथिं मा दङ फिउचार इनडिफिनिट टेन्स आरो फिउचार इनडिफिनिट टेन्सआव दङ होननानै जोङो नैबे सेलाव नायनानै सिनाय मोन्दों सेल थानायनि थाखाय जोङो बेखौ फिउचार इनडिफिनिट टेन्स बुंनाय जादों दा फारसेथिं फिउचार इनडिफिनिट टेन्स जायोब्ला बिनि फारसेथिंनि टेन्सआ जागोन प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स दायो जों एन्सारखौ मोनबाय माने प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि बे थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव दङ साबजेक्टआ बेनि थाखाय जोङो बेयाव भार्बजों लोगोसे एस इएस आइएस फोरखौ जों बाहायबोबाय थानाय मोन्दों जोङो बेबी मोन्दों बेबीयावबो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखाय जोङो वाइनि सिगां आंखौ आरा कनसोनेन्ट जायोब्ला जोङो वाइखौ आइ खालामनानै इएस दाजाबनाय जादों आरो बेनि सिगाङावबो जों मोन्दोंमोन ग'आवबो जोङो जोबथांखौ अ थायोबा जोङो इएसखौ जों बाहायनाय जायो दा प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सखौ एसेयाव दोनथ'नाय जाबाय
फोरोंनो सानदों प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्स जोङो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सआव दङ होननानै कुइसनफोरखौ माबायदि सिनाय मोनो बेनि आङो मोनसे फर्मुला होदों बे जाबाय मुभमेन्ट्स हिसाबै थागोन स्टप डु नट डिस्टार्ब नाउ टुडे जोङो बेबायदि मुभमेन्ट्सफोरखौ नुयोब्ला जोङो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सआव लिरनांगौ जायो आरो दायो आङो बे प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सनि फर्मेशन एबा दाथायखौ बेयाव होनाय जाबाय साबजेक्ट प्लास एमएसआर प्लास भार्ब 1 प्लास आइएनजि प्लास अबजेक्ट दा प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सनि जुदि ट्रेन्सलेट खालामनाया फैयो राव सोलायनाया फैयो जों बेखौ गोरलैयैनो मिथिनो हानाय मोनसे राहाया जादों प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सआव दङ होननानै मिथिनाय राहाया जादों भार्बजों लोगोसे दों दाजाबदेरगोन जेरै आई एम इटिं राइस आं ओंखाम जादों जेरै बेयाव दङ गिबियाव दङ साबजेक्ट भार्ब अबजेक्ट बेयाव दङ आई एम इटिं राइस बेयाव जोङो बर'आव साबजेक्ट हिसाबै मोनदों आं अबजेक्ट हिसाबै मोनदों ओंखाम भार्ब हिसाबै दोङो जादों बेयाव जोङो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सआव मिथिनो हानाय मोनसे राहाया जादों बेयाव दङ दों भार्बजों जुदि दों दंदेरोबा दों जुदि सोदोबजों लोगोसे दाजाबदेरनाय दङब्ला जोङो बेखौ प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सआव दं होननानै मिथिनो हायो आरो बेनि मोनसे एग्जाम्पल होबावदों We are learning English बेखौ जोङो बर' राव सोलायबा जागोन जों इंराजि सोलोंदों आरो मोनसे बाथ्राबाव जोङो इंराजियाव भार्बखौ जोङो साबजेक्टनि उनाव मोननाय जायो नाथाय बर'आव जोङो भार्बखौ एबा थाइजाखौ मोननाय जायो अबजेक्टनि उनाव दायो जोङो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सआव दं होननानै सिनाय मोनदों भार्बआव दों दाजाबनाय दोङो जोङो जुदि बर'निफ्राय इंराजियाव लाङोबा जोङो सानफ्रोमबो भार्बनि जोबथायाव मा दाजाबदा दङ बेखौ जों नायनो गोनां जायो बेयाव दङ दोंखौ नुनायनि थाखाय जोङो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सआव दं होनना मिथिनाय जादोंमोन दायो आङो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सनि कुइसनफोरा माबायदि एराइज जायो माबायदि माने कुइसन जायोब्ला जोङो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सआव दं होनना मिथियो बेनि एग्जाम्पल होनो सानदों इट रेन नाउ दायो जोङो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सआव दङ होनना मिथिनाय जादों बेयाव मुभमेन्ट्स हिसाबै दङ नाउ जोङो फर्मेशन हिसाबै थांनोसै इदा थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बिनि थाखाय जों बेयाव होबाय इज भार्बजों जों दाजाबगोन आइएनजि रेनिं नाउ नेक्स्टआव आङो मोनसे एग्जाम्पल होबावनो सानदों स्टपनिफ्राय दायो जोङो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सआव दं होननानै माबायदि सिनाय मोनखो बिनि गोरलै राहाया जाबाय बेयाव दङ स्टपखौ नुनायनिफ्रायनो जोङो मिथिनो हादों बेयो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्स दायो बेनि सलुसना जागोन बेबीआ थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखाय जों बेयाव बाहायदों इज बेबी इज स्लिपिं दायो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सखौ आङो एसेयावनो दोनथ'बाय दायो थामथियाव फोरोंनो सानदों प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स दा जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स होननानै माबायदि मिथिनाय जायो माने जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि कुइसन हिसाबै जोङो गिबियाव माने मुभमेन्ट्सफोरनि सायाव गियान थानांगोन जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव दं होननानै
already, yet, recently, just now बेफोरबायदि मुभमेन्ट थागोन प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव अब्लाना जोङो बेखौ अब्लाना जों बेखौ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव लिरनो गोनां जायो बेनि फर्मेशना जादों साबजेक्ट प्लास हेभेस प्लास भार्ब थ्री प्लास ऑब्जेक्ट आरो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव दं होननानै जोङो मिथिनाय जायो भार्बजों लोगोसे थागोन बाय आरो खांबाय जोङो बाय आरो खांबायखौ माने ट्रेन्सलेट खालामनो थाखाय बाहायनाय जायो जेरै आं ओंखाम जाखांबाय बे ओंखाम जाखांबायखौ नोङो बायाव नायनानै जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स होनना मिथिनाय जायो आरो जोङो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव साबजेक्टआ जुदि थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव दङ जोङो हेजखौ बाहायनाय जायो आरो जुदि साबजेक्टआ थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव गैया जेरै आइ वी इउ दे थायो अब्लाना जोङो भार्बजों साबजेक्टजों हेभखौ बाहायनाय जायो आं बेनि मोननैसो एग्जाम्पल होनो सानदों I have seen a tiger. बेयावहाय जोङो मोनसे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि सेन्टेन्स मोननाय जादों बेखौ जोङो राव सोलायोबा आं मासे मोसा नुखांबाय जोङो बेखौ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव दङ होननानै सिनायनो हानाय गोरलै राहायानो जाबाय बेयाव दङ खांबाय दङ बेनि थाखाय जोङो बेखौ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स होननानै मिथिनाय जादों आं मासे मोसा नुखांबाय दायो आङो बेनि बे टेन्सनिनो मोननैसो कुइसन होनो सानदों कुइसनजों लोगोसे सल्युसन दायो जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव दङ होननानै बे कुइसनखौ माबायदि सिनाय जादों बेनि राहाया जादों बेयाव दङ अलरेडि थानायनि थाखायनो बियो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स जादों दायो जोङो बेखौ फर्मेशन बायदियै सल्युशन खालामनोसै हिया थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखाय जोङो हिदो हेज बाहायनाय जादों जोङो बेखौ पार्ट 3 लिरनांगोन पार्ट 3 मीन्स पास्ट पार्टिसिपल फर्म दायो एन्सारा कारेक्शन जाबाय बेनि उनाव आङो मोनसे नेक्स्टआव मोनसे कुइसन होबावनो सानदों नेक्स्ट कुइसना जाबाय द स्टुडेन्ट्स मीट मी जस्ट नाउ दायो जोङो बेखौ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव दं होननानै माबायदि सिनायनाय जादों बेनि राहाया जाबाय बेयाव दङ मोनसे मुभमेन्ट दङ जास्ट नाउ थानायनि थाखायनो बियो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स जादों दायो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव नोङो लिरनायनि सिगां साबजेक्टनि पजिशनखौ नायनांगोन साबजेक्टआ मायाव दङ सिंगुलार नाम्बार ना प्लुरेल नाम्बार बेयाव नायनांगोन बेयाव साबजेक्टजों लोगोसे दङ एस थायोब्ला जोङो बे साबजेक्टनि पजिशनखौ डेआव हमनाय जायो दे बेनि थाखाय जुदि जुदि हेभ बाहायनो हायोबा जोङो स्टुडेन्ट्सजोंबो हेभ बाहायनांगोन दायो एन्सारा कारेक्शन जाबाय स्टुडेन्ट्स थानायनि थाखाय जों बेयाव हेभ बाहायदों लोगोसे भार्बखौ जोङो पार्ट 3 बानायनाय जादों प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ एसेनो दोनथ'नाय जाबाय ब्रैथियाव फोरोंनो सानदों प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिन्युआस टेन्स दा प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिन्युआस टेन्सआव दङ होननानै जोङो कुइसनफोरखौ माबायदि सिनायनो हायो बिनि मोननैसो फर्मुला थायो आङो बेयाव मोननैसो मुभमेन्ट होनाय जादों बेयाव दङ सिन्स फर डिउरिं थायोब्ला जोङो बे टेन्सखौ प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिन्युआस टेन्स बानायनाय जायो जोङो बेनि फर्मेशन हिसाबै मोनदों साबजेक्ट प्लास हेभेस प्लास बीन प्लास भार्ब 1 प्लास आइएनजी प्लास ऑब्जेक्ट आरो जोङो
प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सखौ जुदि ट्रान्सलेट खालामोबा राव सोलायोबा जोङो बर'आव भार्बजों लोगोसे माने बाय थादों होननाय दाजाबना थागोन आं बेनि मोननैसो एग्जाम्पल होनो सानदों दायो बेयाव एग्जाम्पल मोनसे होनाय जादों we have been playing football जों जोलुर गेलेबाय थादों दा बर'निफ्राय जुदि इंराजियाव राव सोलायगोनबा जोङो माबायदि सिनायगोन प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सआव दि लिरनांगौ बेखौ जों माबायदि सिनाय मोनगोन बिनि गोरलै राहायानो जाबाय थाइजाजों लोगोसे दङ बाय थादों सोदोबखौ मोननाय लोगो लोगोनो जोङो साबजेक्टजों लोगोसे हेभ हेज लानानै प्लास बिन लानानै भार्ब वानजों लोगोसे आइएनजि दाजाबनानै अबजेक्टखौ होनायनि उनावनो सेन्टेन्सआ क्लियार जागोन दायो आं मोननैसो कुइसन होनो सानदों दायो बेयावहाय प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सआव दं होननानै जों माबायदि सिनायनाय जादों बेनि गोरलै राहायानो जादों बेयाव दङ सिन्स मुभमेन्ट हिसाबै सम हिसाबै बेयाव होनाय दङ सिन्स थानायनि थाखाय जोङो बेखौ प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सआव दं होनना मिथिनाय जादों दायो जों फिननायखौ बेनि दाथाय महरै होनोसै दायो जोङो बया थर्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखाय जोङो बेयाव हेज बाहायनाय जाबाय लोगोसे बेनि उनाव लादों बिन बेनिफ्राय भार्बजों लोगोसे जोङो दाजाबदों आइएनसि दायो मोनसे कुइसन होबावनो सानदों दा जोङो बेखौ नैथि कुइसनखौ जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सआव दं होनना सिनायनो हानाय राहाया जादों बेयाव दङ मुभमेन्ट्स हिसाबै दङ डिउरिं थानायनि थाखायनो बे सेन्टेन्सआ जादों प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्स दा स्टुडेन्टजों लोगोसे एस दाजाबनाय दोङो बेनि थाखाय बे सोदोबा बे वर्डआ प्लुरेल नाम्बार एबा बांसानद्राय जानायनि थाखाय जोङो साबजेक्टजों लोगोसे बाहायगोन हेभ दा जोङो साबजेक्टजों मोनबाय जों बेजों साबजेक्टनि उनाव बाहायदों हेभनि उनाव लादों बिनि उनाव भार्बजों लोगोसे जों बाहायदों आइएनजि ब्रेकेटआव थानाय भार्बजों जों बाहायनाय जादों बेवहाय आइएनजि दायो होमबा जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सखौ एसेयावनो दोनथ'बाय